गोजोन मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिबो जासिहरबाय लोगोफोर। दिनै नै जोंनि बे गहपुरनि नांजाबनाय पापुमबारि डिस्ट्रिक्टनि सेराव हलंगी बर्डार मिउजिक फेस्टिभेल जागासिनो दङ। बेवहाय दिनै आंखौ पारफर्मेन्स खालामनो थाखाय लेंहरदों। लोगोसे मेलायाव एसे हाबबाय नै फिसाजोआ माबा मा होनो जुहुद्रुनाय गेलेयोनो गाखोलांगासिनो दङ नै हायाखै। जाग्रा लोंग्रा गेलेग्रा बायदि बायदि दखानफोर दंसोगारो बेवहाय नै गोबां माने बेवहाय ओरैबायदि जायो बर्डार नालाय खावसे अरुणाचलि आरो खावसे आसामनि थाबाय बर' मिसिं आदि मिसिं नेपालि आदिबासि आसामिस गासिबो ज' जाजाय बेवहाय फैजोबो। दा एसे खम जादों। दा दसे उनाव 7 बाजिनाय लोगो लोगो एसे भिर जागोन मानसिफ्रा। दा एसे गेसें जानानै दङ। ओरैनो बै खाथि खालानिफ्रा दा दंफैथ'यो नै फैहांदों दासो हाबबोगासिनो दङ मानसिफ्रा लासै लासैनो। फिसाजोआ नै हारसिं मानसि गैयाबाबो गाखोगासिनो दङ। बिराद मोजां मोनो बे बिदिखौ। ललिपप मोनजालायबाय नै फिसाजोआ जालायबाय बे मेलायाव। गोथाव ना थावा ना? हेइ मा स्टाइल खालामलायोब्रा? फिल्माव नुदोंबा मेन्देलानि बायदि आंहा दा फैबा माला फानग्रायावनो एसे होंगो दोंगो जादों। कास्टमारफ्रा हिन्जावफोरनि देलायग्रा नालाय नैबे फुथुला माबा माबि बियो गोबां दखानफोर दङ बेयाव एकदम लारि लारि। औ नैबेथिं सोरखिया गिदिंगासिनो दङ। नैबेबो गथ'फोरनि गेलेग्रा बायदि बायदि गेलेग्रा आगजुफोर दङ। नै नैबेबो फुथुला दखान। बेबो नै बेग बायदिसिना दखान। बेनिफ्राय नै आरो बेयावबो गथ'फोरनि गेलेग्रा मुवा खोब दङ। बेयावबो नै हौवासाफोरनि मुवाफोर फानदों जेरै ससमा दङ, टफि दङ, नै मास्क दङ, बेयाव घरि दङ, नै टफि दङ खोबनो नै गोजां बोथोरनि दा मोजां। नैबे आरो मोनसे लटारि बायदि खेल दङ नै लटारि खेल। मानसिया बारा गैथ'आ दा दसे उनाव जागोन निश्चय। मेलानि ट्रेनाव फिसाजोआ गाखोनो होननायखाय गाखोबाय।
नैबे नै जाग्रा लोंग्रा आसार एकदम दुनियानि आसार बेयाव मा गोबां रोखोमनि आसार पापर दंजोबो फिसा दिन्दलायाव गेलेबाय जोंहा माबा मेलायाव दिन्दलाबो दं नालाय नै फिसाजोआ बिमाखौबो लाफाथारबाय एकदम नै दा नारनांगौलायनो नै नारना होनसै आं नै गोसा बारा गोसाबा गलांलै मा गोलैयो हान्थु सान्थु दोलागोन नामा बारा गोसाबा नैबे लाइनावबो नै गासिबो लटारि गोजा बे लटारि नै चलिए सर 500 100 का 1000 अच्छा सुनिए आप लोग सब मेलार मानो ना मतलब सब मेलार देखे हेरी ठीक है नहीं बना लांगो नहीं मानसि बारा गैया नहीं नैबे बाल्थिं बाल्थां माबा माबि जोङो एसे थाबद्राय फैनायखाय बिदि जाबाय दा दसे उनावबा हले मानसिफ्रा खोब गोबां जागोन नै जान्डि मुन्डा खेल नै बेयावहाय अरुणाचलाव दाबो बिदि सोलिबाय थायो नै बेबो गेलेग्रा नै गथ'फोरनि प्लास्टिकनि सिलाय माबा माबि दै बथल नै मिठा पान बेयाव दुकान तो करबा आइसे हाँ दाफ्लागर लोकेल बेसे दूर नहीं नैबे नै फास्ट फुड दुकान बारा मानसि गैया बेयावबो दा दसे उनाव जागोन पकरि सावगासिनो नै नैबेयावबो माबा नै फिदिंनाय खेल मा खेल होनो बेखौ नैबावबो नै जाग्रा लोंग्रा गासिबो एखेबारे नै नैबो दखान जाग्रा लोंग्रा दखान जोङो दायो बेरायखांबाय
दा ओंखारलांसै गेटजों नैबे गेटआ बेनो नै जों दा ओंखारलांनोसै बेयावनो फोजोबथ'बाय रायजोफोर हराबो जथेस्थ' थौबाय 10 बाजिबाय दायो दस्राफ्रा आरो दासो फैगासिनो दङ मालाय ओंखायनो जोङो बारा गोबाव थानो गोसो गैला थांनोसै बेयावनो भिडिअखौबो फोजोबबाय रायजोफोर गोजोन्थों